अरुप कुमार देआ दिनै जे राजु कुमार नार्जारिया सोर होननानै बुंदों, बिथाङा सोंनो हायो। बिथाङा जिहेतु जोंनि गणतान्त्रिक देशनि स्वतन्त्र सासे नोगोरारि, बिथाङा सोंनो मोनो, प्रश्न सोंनो मोनो। बिथाङासो बे बिटिआर एसेम्ब्लियाव प्रश्न सोंनो मोना होननाया बेफोर जिनिसासो आनएक्सेप्टेबोल। आं दिनै बुंगासिनो दं, प्रश्न सोंनो मोनो, बिथाङा सोंथों, हाजारबार सोंथों। राजु नार्जारिया सोर होननानै बिथाङा बुंखागोन। मानो होनबा आं मिथिनायाव बिथाङा थिखादार खालामग्रा सासे सुबुंमोन, थिखादारि लाइननि सासे मानसि। आंथ' मुम्बाइआव MSW फरायखांनानै थांनाय 20 बोसोर बड'लेण्ड ओनसोलनि गरिब दुखिया रायजो राजाफोरखौहाय सेबा खालामनो थाखाय आं नाजाबोदों। आङो बाहाय रोजा रोजा गरिब दुखिया सुबुंफोरजोंहाय गसंफानानै बिथांमोननि मोनथायनि, बिथांमोननि रांखान्थि समाजखान्थि जौगानायनि थाखाय खामानि मावनो एसेबाबो नाजाबोदों। बेयाव नोंथांमोना मिडिया लाइननि मानसि, नोंथांमोना साफ्रोमबो आंखौ सिनायो, खिन्थु बिथाङा सिनायनाय नङा स्वाभाबिक। मानो होनबा बिथाङा थिखादार लाइननि मानसि, आं जाहैबाय समाज सिबिनायनि लाइननि मानसि। गतिके जोंना लाइनानो आलादा आलादा, लामायानो आलादा आलादा। बेखायनो बिथाङा आंखौ सिनायैया स्वाभाबिक। हुमखि होननाय जिनिसखौ जिहेतु आं सासे बर' फिसा, नोंथांमोना बयबो मिथियो, आं दहायबो बुंदों, हुमखि होननाय जिनिसखौ गिग्रा राजु नार्जारिया नङा। राजु नार्जारिल' नङा, जोंनि बर' मानसिफ्रा बे हुमखि बा गिनाय होननाय जिनिसखौनो सोलोंबोखायाखै। ओंखायनो जोंबो हुमखि होनानै जेबो लाब जाया, जों गिग्रा मानसिबो नङा आरो जेब्लायबो गिनाय नङा आरोखि। गतिके सोरबा अरुप देल' नङा, सोरबायाबो हुमखि होयोबा बे ओरैनो माने टाइम वेस्ट, समाय नस्थ' खालामनायसो जागोन आरोखि। दा मोनसेल' सानो जे जोङो जिहेतु बड'लेण्डआव मोननै लकसभानि माने कनस्टिटुवेन्सि जानांगौ होननानै बुंदों, बेवहाय सोरबाया षडयन्त्र खालामनानै बे प्रसेसखौ डिरेल खालामनो थाखाय बेफोर माने राजु नार्जारिया सोर, बबेबा सोर, सरकार दानाय सिफायनाय, बेफोर खोथाजों हयथ' जोंखौ एसे सिगिनो सेस्था खालामदों। खिन्थु नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं बुंनो लुबैयो, जोंनि हान्जायाबो गिया, आं राजु नार्जारियाबो गिया, जोंनि चिफ साराबो गिया। आरो आङो UPPL दोलोनि सासे बिबान गोनां जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै बिथांनि बुंनाय बाथ्रा बा बिथांनि मावनाय हाबाफोरनि सायाव बरनायनानै जोंनि मानगोनां बिजेपिनि नेसनेल प्रेसिडेन्ट JP नाड्डानो आङो लाइजाम लिरदों। आरो आं सासे UPPL नि जेनेरेल सेक्रेटारि जानानै क'लिसननि पार्टनार जानानै बिथांमोननि हाइकामान्डनो लाइजाम लिरनो आंहा मोन्थाय दङ, बेनि थाखायनो आङो लाइजामखौ लिरहरदों। बे खुनु प्रब्लेमानो जाया, UPPL बिजेपिनि एलायन्सआ फैगोन बोसोरबाया आरामसे सोलिलांगोन। बिथांमोननि हाइकामान्डआ जोंखौ बुंखाबाय, बिथांमोननि हाइकामान्डआ अलरेडि अरुप देआ सोर बे बाथ्राखौ बुङो, जोंथ' बे बिथांखौ अथराइज खालामाखै होननानै जोंखौ बुंखाबाय। गतिके फैगोन बोसोरबायाव जोंहा एलायन्सनि क'लिसननि खुनु प्रब्लेम फैया। इनफेक्ट आङो मिजिंथियो नैबे 2025नि उनावबो जोङो UPPL आरो बिजेपिया जयैनो थागोन। आरो जोंनि भारतनि प्रधान मन्त्रि मानगोनां नरेन्द्र मदि बिथां, जोंनि भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथांमोननि मन्त्र सबके साथ सबके विकास बे मन्त्रखौ लानानै सिगांगासिनो दं। बेनि थाखायनो जोंनि एलायन्सआ 2025 मायथाइनि उनावबो UPPL आरो बिजेपिनि एलायन्सआ एकदम गोख्रोङैनो थाबाय थागोन।